सोर नोंसोरलाय? आरो मा लेपटप हेक खालामनायनि बाथ्रा बुंदों? मोनथिनानैबो मोनथियै बायदि बाथ्रा बुंथारदों नोङो। जोंखौ माबा जात्रा गान गानो थांनाय बायदि मोनफ्लाबदों नामा नोङो? एसेबां सालु नोङो जोंखौ बेबायदि बुंफ्लानानै खारग'नो सानदों नामा नोङो? आइ एम जमराजा, सोरगोनि जमराजा, मोनथिबाय? सानफ्रोमबो मानसि बुथारनायानो आंनि गाहाय खामानि। आं मिनिनोसो ओंखारलायलांबाय। हा नोंसोरलाय आसलते जमराजा नंमारगौना नंमारा जाखो? जुदि नोंसोरो थारैनो जमराजा मारमोनब्ला मानोथो सोर हेक खालामदो नोंसोरनि लेपटपखौ मानो दासिमबो मोजाङै मोनथिया? नोंसोरो सोरगोनि जमराजा महाराजा जानानै सोर हेक खालामदों थारैनो मोनथियाब्ला बे बुहुमाव सोर माबायदि मानसि दङ बेखौ नोंसोरलाय बोरै बोरैथो सानफ्रोमबो बुथारबाय थायो मानसिफोरखौलाय? आरो बे बुहुमाव सोर गाज्रि मानसि, सोर दाय खालामदों, सोर बांसिन पाप खामानि मावगासिनो बेफोरखौ नोंसोरो जानला मानलासो लाङो बायदि मोनदों आं। मोजां मानसिखौ नोंसोरो थाब थाबनो बुथारबाय थायो, गाज्रि मानसिखौबा लांनो रोङा नोंसोरो। बेमार राजा, नों मा बुंदों? जोङो मालाबाबो गोरोन्थि खामानि मावा, मोनथिबाय? जोङो भगबानसो, जोङो जमराजासो। मा भगबान आरो जमराजा? होमबालाय नोंसोर मानो थारैनो सोर हेक खालामदो मोनथिया? आं बेमार राजा नंमारा। जोंहा न'आव सानै बिदा फंबाय दङ। सासेनि मुङा जाबाय बेमार राजा आरो गुबुन सासेना जाबाय थाम्फै राजा। आंनि मुङा थाम्फै राजा, आं बेमार राजा नङासो। बै नोंसोर जायखौ बेमार राजा होननानै नागिरबोदों बेयो थारैनो आं नंमारा। माने जों सानैया जावजामोन। बेनिखायनो जों सानैनि महरा सानैनाबो समान समान गोरोबफ्लेथारो। बिनि आरो आंनि महरखौ गुबुनफोरा रावबो सिनायनो हाया। सोर बेमार राजा, सोर थाम्फै राजा मानसिफोरा सिनायनोनो हालायलाया। आरो नोंसोरो सोरगोनि जमराजाब्लाबो मोनथियाब्लालाय बुहुमनि मानसिफ्रालाय बोरैथो सिनायनांगौ जाखो? माब्लाबा मा जायो, बेमार राजाया गासै दायखौ मावनानै आंखौसो मानसिफोरा हमनानै लांबाय थायो। बिदिनो पुलिसफोराबो आंखौसो बेमार राजा नंनानै सानफ्रोमबो बियो गोरोन्थि खामानि मावब्ला आंखौसो हमनानै लाङो। नोंथांमोनाबो आंखौनो बेमार राजा साननानै दा लांनोसो फैदों। आं माब्लाबाबो गोरोन्थि खामानि मावा जमराजा। बै जोंहानि बेमार राजा फंबायासो गोबां गाज्रि गाज्रि आरो गोरोन्थि खामानि मावो। नंगौ नामा? जोंलाय नोंखौनो महराबो समानथारखाय बेमार राजासो सानलाय लांदोंमोन। गाज्रि दा मोनसैलै थाम्फै राजा, जोंनियानो गोरोन्थि जाथारबाय। सोरखौबा हमनांगौ, सोरखौबासो लांमारसिगौमोन जोंबो। दे जेबो नङा, आं गाज्रि मोना। बिदिनो बयनियाबो माब्लाबा माब्लाबा गोरोन्थि जाखायो। हा थाम्फै राजा, बेमार राजाखौ दालाय जोंलाय बहाथो लोगो मोननांगौ जाखो? जेबो जिंगासिनाङा महाराजा। बै जोंनि गामिनि लामायावनो बियो थाबायगासिनो दङ। लोगो मोनथारगोन नोंसोरो थांबोला। नंगौ नामा? दे होमबालाय आं थांथ'नोसै नामा महाराजा? आरो नोंसोरो आंखौ लामायाव लोगो मोनबावब्ला आंखौनो आरो बेमार राजा साननानै बुथारनाङा दे महाराजा। बुथारालै थाम्फै राजा, माखौथो एसेबां गिदो नोंलाय? आरो नोंखौ जोङो बहाबा लामाफोराव लोगो मोनब्लाथाय नों गावनो माथो होग्रोबानो जाबाय, आरो अब्लानो जोङो सिनायगोन ना नोंखौ थाम्फै राजा होननानै। चित्रगुप्ता सिखौनो बुंदों। नों जोंखौ लोगो मोनब्लाथाय नों गावनो जोंखौ राव होग्रोबानो जाबाय। मोजाङैनो माथो होनानै आं थाम्फै राजा होननानै बुंब्लानो जाबाय। अब्लानो जों नोंखौ सिनायगोन ना। माखौथो एसेबां गिदो जों नोंखौलाय बुथाराना। दे जागोन दे महाराजा। दे होमबालाय थांथ'नोसै नामा आङो? नोंसोरबो बेमार राजाखौ नागिरहैदो। दे